Hi guys, bây giờ bên này được hạt dưa không? Bảy dưa. Này là bạn thằng nào mà nụ này thì làm mà về đi làm mặt này mà về đi ăn đấy chứ. Tôi mới nói được. Hi. Hi. Tadi itu kan sini mama di yang mama zagen mama lenggen hajau sini. Rom na? Rom na. Itu kan di mana? Seattle Pulau. Apapun di zagiau. Kau salah kira apa? Kira? Ya, lama ya pun ni, dalam lah. Ini cara lama dia. Seattle Pulau. Dalang tu mana dengar, apa di dalang mana dengar, dalang tu orang pasal apa di mana dalam ada. Urnasul, pasal apa ni? Di mana mana Urnasul sudah jalan apa kan? Itu sana bisa. Mana mana pergi berkana semua semua sihkan. Di dalang ada Urnasul ni, korban jalan na, mata kan cila. Itu macam sesuatu tu di dalang alai ni belah mana ni Urnasul korban jalan. Pergi berkana semua semua sihkan, masa ini. Surumpari, Gorong Bazar, Tinali. Surumpari ni Gorong Bazar, Tinali. Ini Tinali, Gorong Bazar. Para kita gila meniskan 10 minit, 20 minit apa kan? Sampai pun teman siapa? Saya macam Charlie. Apa? Ini sama ini kali. Tokan betul lagi deh. Second Saturday tadi tu tu saya kira hidup hasil. Jadi, pada masa second Saturday ni lagi tu, kaya mana pun tu saya nak. Jadi, ini mana kira kapi baik. Saya sama Dunaguri Nepali. Tinali. Ebar थांसै जों नैबे जाबाय आबुं हाजोनि लामा नालाय एसे लामाया गाज्रि। ओमफ्राय बारा गोजान नङा माने प्लास्टार नङा नालाय। बेयाव माबा बागान बानायदोंलै दिनै मा बागान बेखौ मा बागान मिथिया बिदिनो जोङो मोनहैखासिगोन। नै जोंनिया माने मिरिफोरनि न'आ एसे साइड बैसां थायो माने। दिनै नायलाय नोंथांमोना जुदि नुवाखैबा। आजिखालि बिसोर जोंनि बायदि हानि न' लुग्रा जाबायलै। गोदो जोङो माने बिसोरना कालसारा जाहैबाय बैसांनि न' आरो बैसांनि न' बे जाबाय माने बैसां जोंखौ मिरि होनना बुङो आरो ओरैनो माने मिसिं कमिउनिटिनि बिसोरो बिसोरनि न'आ इदि बैसांनि न' बिसोर जाबाय मिसिं कमिउनिटिनि माने मिरि होनना बुङो आरो मिरि ओरैनो बैसांबो होनना बुङो बैसाङाव थाग्राखाय माने बैसां होनना बुङो बिदि बिसोरनि न'आ नायदो खालामखा माने बिसोरो बैसां आबर देउरि बिसोर एखे जातनि मानसि खिन्थु भाषायाबो बेलेग आरो बिसोरना जों मोनफैबाय दायो जोंना हाब्बाय मेसें गायबाला जों नै दायो मोनबाय आदि बस्ति नैयाव मोनसे वेलसिप दङ नैयाव खोब मानसिफ्रा फैसोगारो अरुणाचलनि एसेबाबो रेटआ खम जायो बेयाव अरुणाचलनिखाय बिसिना टेक्सासबो खम ना माथो दा बेखौ मिथिला खिन्थु बेयाव खमाव मोनोनो आरो
जाहैबाय वाइन शप अरुणाचलनि नुदोंना नैबे सोरबाफोर जुदि फैनो गोसोआव फैनो हागोन अरुणाचलनि बे वाइन शप नै मोजांखा माने जेरावबो प्लेस दं माने नों ओरैबो लांनानै ओरैबो लोंनो हायो नैबे बैग्रि जुबायाव बैग्रि सेर सेर सिङाव थांनानै लोंनो हायो खिन्थु बिदि लोंनाय माबा गैया आरो टुरिजिम गैया बेफोर माने थांनानै लोंहैनो हागोन आरो गावबा गोसो खिन्थु साना थानानै बे बाथ्रा गैया फोजोबना जौ बेयाव नैबे जाहैबाय हाजो जों हाजो खाथियाव मोननो थाखाय थांगासिनो नोंथांमोननो खोन्थालांगोन आङो नायलांबाय नोंथांमोना फारसेनिफ्राय नैबे जाहैबाय हाजोनि आदिफोरनि न'लै बिसिना माने पपुलेसना खम नालाय ओंखायनो न'फ्रा बिराद गेसें जोंनि बायदि माने गन गन नङा बिदिनो 1000सो माबायाव आरो 1000सो मिटारनि गावसोर नों न' गंसे मोनगोन नैबे जाबाय नाय बिसिनि न'फोरा माबायदि बारिफ्रा नाय नैबे जाबाय बिसिनि आदि कमिउनिटिनि जायगा आबुरफोर मा गामि होनोमोनलाय सिल'नि गामि आदि सिल'नि बस्ति बियो आदिफोरनि ओमफ्राय नैनियावनो गेट जालायबाय न'आ गैलालाय बेनिफ्राय माने नों खमसे खम माने आधा किल'मिटार आरो बिदिसिना न'आ गोजान गोजान ओमफ्राय आरो नोरै मोनसे फैलायबाय नै इसिना गोजान गोजान आं दहायनो होनदों ना गोजान गोजानसिन नङा होनना बेखौ माबा मा दंफां होनो बेखौ मा बागान होनोमोनलाय नालेंखर बायदि खिन्थु माबा मोनसे भेलुनि माबा दंफां होनना बुंदों बेखौ खिन्थु आं मोजां मिथिया मा दंफांथाय माबा मोनसे भेलुनि बे दंफाङा आरो फैलायबाय नै जोङो खमसे खम बिराद गोजान दङ बिसिनि मेन गामि आरो नै आरो ओरै मोनफैलायबाय जों बिसिनि न'आव आं होनदों दहायनो आधा किल'मिटारसो गोजानावसो बिसिनि न' मोनसे 1000 मिटार गेजेराव मोनसे न' बिसिना नै आरो फैलायबाय जों माने दिनै सानडे सेकेन्ड सेटारडे होननानै बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय नोंसोरनो माखासे खोन्थानो होननानै आं भिडिअ खालामनाय जाबाय बे जाबाय माने आदि कमिउनिटिनि न' नाय बिसोर माने मिसिं आरो देउरि आरो आदि एखे स्टाइलनि न' लुयो बिसोरो बैसांनि नै नुदोंना बिराद गोदान गोदान माने बिसिनि न'आ जोंनि बिदि खाथि खाथि नङा लामाया नै बानायहांदों लामा बानायहांनायजों थिग जायाखै लामाया नै आरो गोजानाव मोनसे फैलायबाय न'आ नै नैबे न'आ बिसिनि आदिफोरनि नोंहा नैबे जाबाय बिसिनि आदिफोरनि कमिउनिटि हल गिर्जा ये गिर्जासो ना कमिउनिटि नङा बे जाबाय गिर्जा न'नो गिर्जाबाबो अपेनिं जायाखै बानायदोंसो सिम्पोल बानायदों आरो फिसा ओइखि थांगोन जोङो ओइखिजाय ओरैजाय न' नुदोंना बे लामाजों थांगोन जोङो दायो बे जायगायाव गुवार फोथार बेयो बे जाबाय फरेस्ट एरिया गोलैयो बै ओरैजाय दं नै फरेस्ट बागान फरेस्ट बागान पहले 3 किलोमीटर जाऊंगा अरे 2.5 किलोमीटर होगा 2.5 किलोमीटर बारा गेला देखो मा जायगा नोंलाय ये औ ये उधर ले आदिवासी ले मा आदिवासी नोंलाय इयो आदिवासी मा गामिया मा ओमफ्राय जोंना फंबाय बारा मोजां मिथिया येरबेरना मा बावलांबायलै आंबो लामाया जों दंना गैयाब्रा लामाया दं रिजार्भसो होनांगौ दङ माथो बारि दुमथ'जोब्बायलै दा बिसोरो बे गासिबो अरुणाचल गोग्लैजोब्बाय नामा अरुणाचल गोग्लैजोब्बाय ओइ सिन्था अरुणाचल माने गासिबो बिसोर अरुणाचला लाजोब्बाय नालाय ना अरुणाचल जाजोब्बाय फैबाय जों नै हाजोआव आदि बस्ति बेखौ मा होनोमोनलाय बेबो सिल'नि गोलैयो नामा सिल'नि ना सिल'नि नै आं दहाय होनदोंमोन ना नैबे लामाखौनो मानसिफ्रा माने आसाम आरो अरुणाचलनि बर्डार जागोन होनना बुंदोंमोन एबार नैबे लामाखौनो होनदोंमोन आं दहायो
खिन्थु जोंनि फ्राय मानसिया बुंदों माने बे लामाखौनो अरुणाचल आरो आसामनि बर्डार लामा होननानै जागोन होनना बुंदों मानसिफोरा खिन्थु किमान बुरजा किमान मिसा मिथिया मेपाव नायबासो मिथिगोन जोङो बबेखि आसामनि बबेखि माने खिन्थु हानि जिथु माबाखौ नायोब्ला खिन्थु अरुणाचलाव गोलैयो बियो नङा होमबा ना गासिबो एसे हा अरुणाचलनि गोजाबा हायानो बेखौ नायोबा अरुणाचल गोलैयो आरो आंनिबा नै जोङो दा मोनसिगोन अरुणाचल मोजां बिसोरो जादों थाबाय आरो जियादलाव ओमफ्राय बे जियादलनियाव होलांबाय ओंखारबाय जियादल बारलाङो माने जों जियादल दैमा बेयाव माने जानुवारियाव ओरैबायदि पिकनिक जायो मानसिफ्रा नों जायगा मोना माने 1-2 थारिख खालि ओरैबायदि मानसि जायो माने नोङो जायगाखौनो मोना बिजों फैदों ना बिसोर बारल'बाय बोरो बोरैना लोगोआ आरो फैनो माथो मा रेसा बारा जाबाय नामा जोंना हारसिं जादों नामा बे हारसिं जानो हायो बे जाबाय जियादल दै आयौ मानसि खाना जागौ नै मानसिया दाबो खाना जाबावोसो बेफोर गासिबो खाना जानाय गोजा हाय खाना जादों बिसोर गासिबो जोंना लोगोफ्राबो थांगोन खाना जादों नै गासिबो खाना जादों जियादल मोनफैबाय जोङो नै बिथांमोनहाबो खाना जादोंनो बिथांमोनखौबो दसे खोन्थानोसै आं नोंसिनो नै बिथांमोनहा बे माने जों मोनफैबाय हाजोआव दा बेदर हांनोसै नै बे जा फंबाय थैफालै बन बुथुमदों ओइ सासे आदा लाथुम नैबे जा दशरथ फंबाय नैबे रन्जित फंबाय बन बुथुमबाय ना मा लाबोदोंब्रा बन लाबोबाय बेदर हांसै बनानो मोननो थांलालै दाना बना मोननो थांला ना बेफ्रा अर लगायदो बेदर जाथारसै जानोसै अमा बेदर 1.5 केजि लाबोदो आदार दैयाव मोनफैबाय जियादल दैयाव जों एबार हांनोसै दिनैहाय सेकेन्ड सेटारडेनि नै आदा लाथुमा अर लागायबाय नैजाय अरा नांनाखै फासि नागिरदों नांथ'वाखै ना हाजोखौसो खोन्थाहरलां मानसिफोरनो रायजोफोरनो लोगोफोरनो नायदो लोगोफोरनो हाजोखौ माबायदि जोंनि जियादलाव जानुवारियाव ओरैबायदि हेभि मानसि जायोना एबार सोरबाफोर जुदि जानुवारियाव खाना जानो होननानै लुबैदोंबा सानदोंबा जाफैनाय माबायदि जायगा मोननाय नङा नोंसोर नागिरनानै ओरैबायदि मानसि जायो माने ओइयाव दालां बानाय दं आं नोंसोर जुम खालामना खोन्थानि दा थांनो हायाना दालांजों जाथ'वाखैना बिथाङा अर लगायदों फंबाय रन्जिया मेंबायनोलै बन बुथुमनानै